आंनि प्रेस मिट लानायनि खार'ना जाहैदों, मैया 12 थारिख मार्च एप्रिल, 12 एप्रिलाव जोंहा आगु मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव हाबहैबाय। दा बेखौ लानानै जोङो बिथांनि सायाव माखासे खोथा बुंनांगौ दङ होननानै जों सानो। मानोना बे 2 बोसोर डिपुटि चिफ थानाय समाव हाग्रामानि अननायाव बहुदखिनि बियो सुबिदा मोनदोंमोन। जोंनि बिपिएफनिनो सानसे समनि चिफ आरो जोंनि दानि बिपिएफ दलनि सासे आफादगिरि महिलारि सार, हाग्रामा महिलारि सारनि अननायावनो बियो 15 बोसोर केबिनेट मिनिस्टार जाबोदोंमोन। दा बेखिनियाव बिथाङा गोबां खामानि मावनो हानांगौमोन, हाबावनांगौमोन। नाथाय रायजो राजाया बेखौ मानो नाखस खालामखो, मानो फेजेनखो? बिनि थाखाय जों बिपिएफआ दायि नङा। बिनि दायिया चन्दन ब्रह्मआ गावनो, जायनि थाखाय बियो सासे गोदान बिजाथि जयन्त बसुमतारिनि आखायाव गाज्रि भाबै बियो जेननांदों। बिथाङा मानि थाखाय बिपिएफ दोलोखौ गारनानै थांनो गोनां जादों? माबाफोर जाहोनफोर दं नामा बिथांनि गारनानै थांनायनि? जोंनि दलखौ नागारनानै थांनाया जेबो जाहोन गैया। बियो 3-4 बोसोर खमथा गैयियावनो बियो अधैर्य जाबाय। नंखायनो बियो मोनसे सिमां नुदों, फैगौ जिथु एमपि इलेक्सन 7 मेयाव जानो गोनां जोंनि क'क्राझार लकसभा, बेवहाय जयन्त बसुमतारिया जिहेथु एमपि केन्डिडेट जाबाय, बिनि खालि जानाय जोंनि सिदली समस्ति एमएलए समस्तियाव बिथाङा हयथ' एमएलए मोनगोन, एमएलएनि बिजाथि मोनगोन, बे आसायै बिथाङा थांदों। नाथाय आं सानो बिथांनि बे आसायाबो जाफुंनाय नङा। जोङो खोनानो मोन्दों, माखासे सुबुंनिफ्राय जों एसे खोनानो मोननाय जादों, 3 कौटि खरि प्राइमारि फैसा जासिदों होननाय जों खोनानो मोन्दों। आरो बेसेबां सैथो? प्राइमारि सिगांनि गाव मन्थ्रि थानाय समाव बियो जेब्ला डब्लिउपिटिनि मिनिस्टारमोन, बे समाव बियो मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनो 3 कौटि खरि होनो होननानै बिनि आखाइनि मानसिफोरनि दारै बियो पारसेन्ट लानानै थांदोंमोन इलेक्सननि आवगाय आवगाय। नाथाय मोनसेबो खामानिखौ बियो हरनो हायाखिसै, जायनि थाखाय जोंनि बिपिएफनि मानसिफ्रानो, प्राइमारिनि मावथिफोरानो बिथांखौ नागारनानै बिथांखौ फेजेनदों। बिपिएफ दोलोआ हेमग्लबिन गैला, 5%ल' दंसै होननानै बिथाङा मैया इउपिपिएलआव जइन जाखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सोंथियाव। बिपिएफआ हिम'ग्ल'बिन दंना गैया चन्दना गाव बुजिनानै लानाया मोजां। खारन दिनै मोनफ्रोमबो जायगायाव हाजार हाजार मानसिदि जयनिं जागासिनो दङ आरो दिनै जों मोनसे जायगायाव थांगासिनो दंबावो, बेयावबो आरो जयनिं जादों। जों जुदि हिम'ग्ल'बिन गैलाब्ला होनब्ला जोंनि जायगायाव जों जुदि दुरबल जाबायबा जोंनि दलाव फैगासिनो दं। बिथां चन्दन ब्रह्मआ बुंबावदोंदि सम आरो थासारि आरो हारिनि जौगानाय आरो खौसेथिखौ लानानै आङो सोलायनो गोनां जादों। औ, नोंथांमोना मा बुङो? बिथांनि बे बुंनाय बाथ्राया एखे नंखाय, गावनि माखासे सार्थखौ लानानै बुंनाय रावसो। जुदि बिथाङा इउपिपिएलआव थांनानै बिराद समाजनि जाथिनि खौसेथिनि बाथ्रा सानदोंब्ला, बिटिसि बा बिटिआरनि जौगानायनि बाथ्रा सानदोंब्ला, बिथाङा साननानै नाय, दिनै बिटिआर सुक्तिनि मा मा दफाया जाफुंखो बा मा मा खोथा होनायफोरखौ मावफुंखो हा? आरो चन्दन ब्रह्मआ जुदि खौसेथिनि बाथ्रा सानदोंबा, बिटिआरनि जौगानाय सानदोंबा, बिटिआरनि दफाफोरखौ लानानै मानो हाइकर्टआव केस होनो गोनां जाखो? होमब्ला बिथाङा बे जायगायाव बोरै थांनानै माबोरै बेबादि खोथा बुंनो हाखो? बेनिफ्राय जों बुजियो, बिथाङा बेयाव खमथा गैयि, 3 बोसोर खमथा गैयिखौनो उसु खुथु जानानै थानो हायिनि बिथाङा बैयाव। 6-7 मासनि उनाव MLA जानायनि आसाजोंसो थांनाय राव आरो बेफोर बाथ्राया, बेफोर रावा।